हेलो लोगोफोर बे समाव मोनसे नोंथांमोननो गोनां रादाब फोसावनो लादों आरो बियो बेसिकेलि स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद गोनां जागोन आरो जोंनि जेनेरेल मानसिफोरनि थाखायबो बियो जोबोद गोनाङानो। दा बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन जोंहा देग्लाय थांनाय 2020 मायथाइनि जिहेतु पद्म बान्थाफोर दा बे पद्म बान्थाफोरखौ देग्लाय रानबाय। थांनाय 2020 मायथाइयाव कोविड-19 पेन्डेमिकनि थाखाय जेखौ जोंनि सरकारा राननो हायाखैमोन दा बेखौ राननानै होबाय हादोरगिरिनि आखाइनिफ्राय, अदेबानि हादोरगिरिनि फारसेनिफ्रायनो बे बान्थाफोरखौ होनाय जायो। दा बेखौनो फारि फारि नोंथांमोननो बाहाय दिन्थिनो लानाय जादों, जेराव दङमोन पद्म विभूषण, बेनिफ्राय पद्म भूषण आरो पद्मश्री। बे मोनथाम खोलोबाव पद्म बान्थाफोरखौ जिहेतु होनाय जायो दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा बाहाय आसामनिफ्राय सोर सोर मोनखो, गासै सोर सोर मोनदों, बबेयाव बेसेबां बेसेबां, बेफोर गासैबो डिटेल्स नोंथांमोना मोनगोन, जाय नोंथांमोननि थाखाय गोनां जानो हागौ। दा फैदो बाहाय जोंहा फारि फारि नायना लादिनि। बे जाहैबाय पद्म विभूषण, बेहाय गासै 7 सा मोननाय जादों आरो बिसोरनि लिस्टखौ नोंथांमोना बाहाय मोनदों। स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन आरो नङाबा डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक दं, बेजों जानानैबो बे चार्टखौ एबा बे PDF खौ नोंथांमोना मोनहैनो हागोन। दा बाहाय दङ जोंहा आसामनिफ्राय बे पद्म भूषणाव गैया, गासै जापाननिफ्राय दं, तामिलनाडु, कर्नाटक, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका, दिल्ली आरो उरिष्या, बिसोर मोनस्नि ओनसोलनिफ्राय बा हादोरफोरनिफ्राय दङ आरो बेयाव गासै सा 7फोर। दा बिसोरखौ नोंथांमोना नायना लानांगोन। आं आसामनिखौल' खिन्थालांगोन नोंथांमोननो, आरो जिहेतु लिस्टखौ नोंथांमोना मोनखागोन। बेनिफ्राय पद्म भूषणाव गासै 10 सा दङ। 10 सानि बेलायाव आसामाव दङ तरुण गगৈ, बिथां बारग' जोंना गिबि मन्थ्रि, बिथांनो होनाय जादों पाब्लिक एफेयार्स हिसाबै। बेनिफ्राय आसामनिफ्राय बिथाङानो सासेल', बेनिफ्राय गैलिया। बेनिफ्राय गुबुन गुबुनफोरनिफ्राय दङ जोंना आसामनि भारतनिफ्रायनो केरेला, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, उत्तर प्रदेश आरो महाराष्ट्र आरो हारियाना, बेफोरनिफ्राय दङ गासै 10 सा। बेनिफ्राय फैदो पद्मश्रीयाव नायदिनि। गासै 102 साया पद्मश्रीखौ मोनदों। 102 सानि बेलायाव जोंहा आसामनिफ्राय सोर सोर दङ, गुबुन बाखिखौ आं फरायला, गोबां गोबाव जागोन। आसामनिफ्राय लायोबा जोंहा लक्ष्मी बरुवा सासे दङ, जिहेतु आसामनि जिहेतु एग्जामफोर होनो गोनां दंबा बेयो कमन जागोन। लक्ष्मी बरुवा, बिथाङा ससियेल वार्कनिफ्राय मोनदों, बे मिसेस लक्ष्मी बरुवा। दा बिनिफ्राय आरोबाव आसामनिफ्राय नायबावनि, बाहाय दंबावो सासे मोनबावबाय जोङो आसामनिफ्राय गपिराम बरखाक्ति, बिथां आर्टनिफ्राय बिथाङा मोनदों, आर्टआव। बेनिफ्राय आरो सासे मोनबावदों आसामाव, विजया चक्रबर्ती, बिथाङा पाब्लिक एफेयार्सनिफ्राय मोनदों। आरो बिनिफ्राय आरो नागिरबावनि आसामनिफ्राय आरो सोरबा दंबावो जानांगौ। दा बाहाय सासे मोनबावबाय जोङो आसामनि आरो बर'नि, आसाम एस वेल एस बर'। बाहाय दङ लिटारेचार आरो इडुकेसन, बे मोननै बिथिंनिफ्राय मोननाय जादों। डक्टर मंगलसिं हाज'वारि, बिथांनो होनाय जादों। दा बर'निफ्राय सासेल' बिथांनिसिम जोङो कंग्रेचुलेसन बावहरनांगोन आरो बिथांखौ जोङो मान होनांगोन। बेनिफ्राय आरो आसामाव नागिरबावनि जोङो दंबावो नामा, बे हिसाबै गासै आसामाव आरो सासे मोनबावबाय, जाबाय दुलाल मनकि, बिथाङा आर्टनिफ्राय मोनदों, 69 नाम्बार नोंथांमोना नुबाय। बेनिफ्राय आरोबाव थाबावनो हागौ नागिरबावनि आसामनिफ्राय आरो सासे मोनबावबाय, बे जाहैबाय बिरबाला राभा, बिथाङा मोनदों ससियेल वार्कनिफ्राय, बे सासे मोनबावबाय। बेनिफ्राय आरो आसामाव सानै दंबावो नुबावबाय जोङो, दासो मोनबावबाय नै, रमान शर्मा, लिटारेचार, इडुकेसन आरो जार्नालिज्म, बे मोनथामाव मोननाय जादों बिथाङा। आरो सासे दं आसामनिफ्राय, बे जाबाय इमरान शाह, बिथाङा लिटारेचार आरो इडुकेसनाव मोनदों बिथाङाबो। बेनिफ्राय आरो थाबावनो हागौ नागिरबावनि गाहायाव, दा मोनलांगोन, दा गैला। दा बेखिनियानो आसामनिफ्राय गासै जोङो मोननो हाबाय। आरो नोंथांमोना गुबुन गुबुन स्टेटनि नायनो लुबैदोंबा बेफोर लिस्टखौ नायबानो जाबाय, डिसक्रिप्शनाव लिंक दङ। जोंहा जेखि जाया मानो बर'फोरनिफ्राय दासिम सासेल' बेजों 3 जाबाय नोंथांमोना मोनबाय, मंगलसिं हाज'वारि। बेनिफ्राय बिनि सिगाङाव सासे मोनदोंमोन जोंहा डक्टर कामेस्वर ब्रह्म, आरो बिनि सिगांसिम जोंहा मोनदोंमोन सासे, बे जाहैबाय जोंना मदाराम ब्रह्म। 3 पद्मश्री बान्था मोननो हानायखौ जों नुबाय। आरो फैबाय थानाय समाव गोबांथार पद्मश्रील' नङा लाबानो पद्म विभूषण आरो पद्म भूषण, बेफोरखौ जाहाथे मोननो नाजायो एबा मोननो हायो, बेनि थाखाय जोङो आसा खालामबाय। एसेनोसै, गोजोन्थों।